Hey guys, welcome to my video. माने मैयानि जाथायखौ लानानै आं दिनै खावब्ला गुरब्ला नुजाफैलायबाय नोंथांमोननि गेजेराव। जाहाथे आंनि भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायलांबाय थागोन आं बेखौ आसा खालामबाय। खर' गंग्लाय नोंथांमोनखौ आङो फिन खेबसे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायफिनलायबाय आरोखि। माने नाफाथि हाजोआरि जोंना बिनानाव जिथु भाइरेल जादोंमोन ना मैया, नैबे माने मिसआन्डारस्टेन्डिंनि गेजेरजोंसो माने नैबिदि भाइरेल जादों होनदों आरोना। गजब बेइज्जती है। माने गारिखौ दोनथ'नानै माने जुन्थु आइफन मबाइल गोदान लादोंमोननो आरोना। आइफन मबाइल गोदानखौसो माने बिसोरो गारिखौ दोनथ'नानै माने सेटिं खालामगासिनोमोन आरो सेटिं खालामबाय थानाय कोई बात नहीं, हम तो चूतिए हैं। समावनो माखासे सेंग्राफोरा फैनानै माने नैबिदि मिसआन्डारस्टेन्डिंनि गेजेरजोंनो माने बिसोरखौ सोबादों आरो बुदों होदों आरोना, गाव दुखु फोरमायहरदों। स' लोगोफोर, बिदि मानसि माहारिनि गेजेरावथ' आरो निमाहा होनाया मोनसे देरसिन गुन ना मा होनो। स' बिदिनो नाफाथि हाजोआरि बिनानावखौबो नोंथांमोना फिन खेबसे निमाहा होगोन होननानै आङो आंनि तरफनिफ्राय, आंनि इउटुबनि तरफनिफ्राय नोंथांमोनखौ आङो क्षमा बिहरनाय जाबाय। स' बिथांनि खुगाजोंनो नोंथांमोना खोनासंदोंब्ला नायलांदो। आङो दिनै बे भिडिअखौहाय माने आङो लाबोनो गोनां जादों। माने नोंसोरथ' नुबाय जाखानांगौ, आंनि माबाया भिडिअआ दा माने फेसबुकाव भाइरेल जागासिनो आरो, फेसबुक होन इउटुब होन। ओमफ्राय दा बिनि थाखायनो आङो मा जामारदों बेखौ बुंनो थाखाय आङो दिनै बे भिडिअखौ लाबोनो गोनां जादों आरो। फुलाथ' माने जाया नङा, माने हराव जों थाथ'नाया जोंनिनो फुजादों, जों बेखौ एक्सेप्ट खालामो, जों मानिदों आरो। ओमफ्रायो जोङो माने जोंनि बिदि हर जाबोनायनि जाहोना जाबाय आङो माने बिराद एक्साइटेडमोन आरो आङो मबाइल लानो थाखाय, माने आइफन लानायनि आंहा सिमां दंमोन, थांखि दंमोन। ओमफ्राय दा बे मबाइलखौ लायनो थाखायनो जोङो आंना माने बेंकआ फिसामोन, बिनि थाखायनो माने बेंक गिदिरनि थाखाय माबा माबि डकुमेन्ट्स खालामनानै बेंकखौ आं गिदिर खालामनानै लानांदों। बिनि उनावसो जोङो फैसाखौ बेंकनिफ्राय बख'नानै बिनि उनावहाय बिनिफ्राय उदालगुरिनिफ्राय जोङो ओंखारलांनाया जोङो 4ता जालांखादों। बिनि उनावहाय जोङो बेहायो 7:30, 8ता बेबायदियाव मोनहैदों आरो। मबाइल लानाय नायनाय समावनो एसे टाइमबो थांबाय, बिनि उनावहाय मोनाबोबाय जोङो आरो बेलेग गारिजोंसो थांदोंमोन। बिनि थाखायनो जोङो गारिखौ जोङो गुवाहाटिनिफ्राय फैनानै जोङो सोलायनांगौ जादों। बिनि थाखायनो गोबावबो जाबाय। जेब्लानाखि आरो नोंथांमोना आंनि बे मबाइल लानायखौहाय आंखौहाय बुंदों आरो ना गोबाङानो, बे मबाइल लानायावहाय आंखौ माने फाननानै देहा सोलेर फाननानै आंखौ मबाइलखौ लादों होननानै बेबायदि होननानै बुंहरदों। बाट बेबायदि नङा, आङो बे मबाइलखौ आंनि खस्थ' खालामनाय, आंनि मेहनतजोंसो आङो बे मबाइलखौहाय आं गावनि फैसाजोंसो, गावनि इउटुबाव मोननाय फैसाजोंसो लादों। आरो नोंथांमोना आंनि बुंनायखौ नंखाय सानदोंबा बिनि फैसा हाबनायनि बेंक बेलेन्सखौ नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनावनो। ओमफ्रायो बिनि उनावहाय मबाइलखौ आङो लाबाय। जेब्लानाखि आङो बे आइफनखौ लादों, बे आइफनावथ' बायदिसिना होनांगौ नालाय, आंथ' दांफेरनोबो मोनाखै आरो लाफेराखैबो, एक्सपिरियेन्सबो गैया। बिनि थाखायनो आङो माखासे सिस्टेमाव बायदिसिना बानायनांगौखौहाय आङो जों गामि खाथियावनो मोनहांहाङाव बालागावखौ खाथियावहाय जोङो गारिखौ लाखिनानै बानायदोंमोन आरो। बिनि उनावहाय आं माने बारहायावबो थांगौमोन आरो, आं हाथिनो ओंखारदोंबोमोन। बिनि थाखायनो गारिखौ दसे लाखिनानै माने सालायनायाव खस्थ' जायो होननानै लाखिथ'नानै बानायनांगौ जादों। ओमफ्राय दा बेखौनो मानसिफ्रा माने बे गामियाव माने बे बालागावनि सेंग्राफोरा फैनानै माने बे खाथियावनो जों जेरा गारि लाखिदों बे खाथियावनो बिसोरो माने दंखायोमोन। बिनि उनावहाय जोंखौ मा जादों बिनि खारनखौ मिथिस्लाबा मायानो डाइरेक्ट फैनानै जोंखौ माने एटेक खालामफैदों आरो। ओमफ्राय जों मबाइलसो बानायदोंमोन। बिनि उनावहाय बिसोरो ज' फैबाय, सेंग्राफोरा, बे गामिनि सेंग्राफोरासो आरो फैनानै। ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौ माने डाइरेक्ट बेयो जेनेबा जों सालायनो नागिरबाय आरो थांसै होननानै, बिनि उनावहाय गारिनिफ्राय जोंखौ माने सालायनो होआसै, साबिबो सेख'बाय। बिनि उनावहाय गारि सालायग्राखौबो साइडआव लांनानै माने एटेक खालामदोंनो। ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौबो गारिनिफ्राय बोख्लायनानै आंखौ ओरैबायदि आखाइ होदों बिसोरो, माने बिराद सोबादों, बुदों आरो। गारियाव आंखौ गाखोनो होआखै, बिसोरो साइडथिं लांनानै बुदों। ओमफ्राय बिनि उनाव बुबाय। ओमफ्राय आं बिनि उनाव मानि थाखाय रिप्लाय होआखै होननानै सिरि थादों होननानै बुङोब्ला, माने आङो बोरैबा थद गैयि सोबानानै बोरैबा मोनजोबदों आङो। बिनि थाखायनो जेबो माबायाखै, आङो रिप्लाय होफिननो हायाखै। ओमफ्राय
बिनि उनावहाय आंखौबो बुदों बेखौबो बुदों ओमफ्रायो जों बुंदोंमोन दावराव खालामनाङा जों जमा जिरनानै मानि थाखाय मानो माबा थादों बेखौ जोङो ज' रायलायगोन होननानै बिसोरखौ बुंदोंमोन नाथाय बिसोरो खोनासङाखै जोंनि खोथा जोंखौ माने गाज्रि लिस्टआव लांनानै माने जोंखौ बुदों आरो बुबाय बेखौबो आंखौबो गारि सिङाव हाबनो होआखै ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनि गारि सिङावहाय आङो ओजों थांनानै आं शपिंबो खालामबोदोंमोन ओमफ्राय बे शपिंफोरखौ बिसोर नायदों उग्लुं खुग्लुं खालामदों बिनि उनावहाय आंनि पार्सआवहाय माखासे फैसा दङमोन 10,000 ओमफ्राय दा बे फैसाखौबो बेहाय माने फैसाया फैनायाव दंखायोमोन जेब्लानाखि गारियाव हाबदों अब्लानाखि बे फैसाया गोमादों आरो ओमफ्राय सोर लादों बेखौ आं बुंनो हाला फैसाया गैया जिखुनु बेनि गेजेरावनो लादों आरो जिखुनु ओमफ्राय दा बे फैसाखौबो लाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय नोंथांमोनाथ' आंखौ बिराद माने गाज्रि लिस्टआवथ' सानखाबाय नालाय बिनि थाखायनो आहा माने जेब्लानाखि आहा गर्ल्स प्रब्लेमबो जादोंमोन ओमफ्राय बे गर्ल्स प्रब्लेम जानायाव जेब्लानाखि आं मबाइल लायदों बे समाव आङो माने गर्ल्स प्रब्लेमा अभार जानायनि थाखाय आङो जाय दखानाव आङो मबाइल लायदों बे दखानावनो आङो साइडथिं थांनानै सोलायदोंमोन दा बेखौ आं बहा गारनो बिदि साननानै आङो बे आंनि गर्ल्स प्रब्लेम जानायखौ आङो डाइरेक्ट माने सोनानै दोनदोंमोन आरो माने गावनि शपिं खालामनो खोन्दा मनायाव आङो दोनदोंमोन आरो ओमफ्राय दा बियो गाहायाव गोलैना थादों ओमफ्राय दा बिनि थाखायनो बिसोर सानदों आरो बिदि जानानै बिदि माने गाज्रि सोमोन्दो जादों होननानै बिसोरो सानदों जेबो जोंखौ बुंस्लाबनोनो होआखै रायलायनोबो होस्लाबाखै आंखौबो ओरैबायदि सोबादों बुदों फुलाथ' जोंनाबो माने जायाखै नङा जादों माने बिदि मोना टाइमाव जोंबो बेबायदि लाखिनाङामोन आरो बेखौ आं मानियो फुला जोंनावबो दङ होननानै रावबो मिन्थिया मा समाव मा जायो बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम आङो बेखौनो लाबोदों आरो ओमफ्राय दा आङो बेबायदि आङो माने सानाखैमोन आरो आंखौदि बेबायदि खालामगोन होननानै सानाखैमोन नाथाय